हामबाय तिनी सिने मीडिया जत्त मीडिया ताकुब संनो आं अरो रिंखा आगरतला प्रेस क्लब ओ जागाओ आनी लोगियो तंगो TWF सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपर्सन ब्रह्मगनांजक मैडम पवित्र भक्ति जमातिया TWF वाइस प्रेसिडेंट आनी वाइस प्रेसिडेंट जिनि ब्रह्मगनांजक काजल देव बर्मा रूपिनी आनी तै खरकजा वाइस प्रेसिडेंट तंगो ब्रह्मगनांजक बुद्धलक्ष्मी देव बर्मा और तंगो आनी GS बुकुक आती जमातिया आनी बुकुक शिवांजलि तै आनी तैबो बुकुक जं उंक्लग बाचा जाक तंगो जतन बुं सालिया तै नरक जतन न आं अजरावो बेलायखे हामबाया फारो तिनिनि प्रेस मीट नि मूल कारण हुगाय अबनो बेलायखे खाखामो जों TWF उंगै तिनि प्रेस मीट खायके ठीक न फियाबा जों खरकजा बुमा उंगैबो जों खरकजा अहानि बुरै उंगैबो अ प्रेस मीट मा खायके तम माले चंमारि फायके हंकाय फायब्रुम बुरुम न चिनि जरा राजनैतिक नि थुंगोरों रक जानजानि मयदान थांगै जानजानि एलाकारा थांगै थंलायो बुरैलाय फियाबा आ थंमानि पिछनेवा चिनि जेराय रक चिनि बुसा बुतै रक तामसला ताम बुरै बरक खा नांलायो केबा कायसा दलनि पके केबा ताय कायसानि दलनि पके अबा हायके खा नांलायो इमोशनल उंगै थांलायो जरावो बुलाय तगलाय उंलायो ओंखाय आं अबनो कयनानि मुसुंगो एसे त्रिपुरा जुग हिसाबै समस्त त्रिपुरा राज्यनि जत्त बुमा रत्न बां कयना मुसुंगो चिनि बुसापति रत्न जों पुरक मानि काहाम उना नांनाय बुफा रत्न बो कयना मुसुंगो चिनि बुसापति रत्न जों पुरक मानि काहाम उना नांनाय ताई जे राजनैतिक बदल जत्तन न आं कबकनाय ओ त्रिपुरा राज्यआव न जों तंलायना नांगो पालखाय अरनो जों राजनैतिक बो खायना नां हयतोबा निनि हामजाकमानि बदल आलका आनी हामजाकमानि बदल आलका तै खरकजानि हामजाकमानि बदल आलका फियाबा जों तंमाले त्रिपुरा राज्यआव केबा एडिसि एलाकारो तंगो केबा जनरल एलाकारो तंगो केबा विधानसभाओ भोट बासाओ केबा एडिसिओ भोट बासाओ केबा विलेज कमिटिओ बासाओ केबा म्युनिसिपल कॉर्पोरेशन केबा नगर पंचायत अबा हायकाय केबा ग्राम पंचायत संमारि फाइब्रुम बुरुम न चिनि जेराय रक जानो जानो सापुट खायो बरक कक बांलायो वालालायो बुलायो फियाबा ताबुक बुलायनाय रकले बुजाकनाय रक ताबुक जोंबाय जों न नरबाय नरक थैलायदि हिमाहाय खरकजा त्रिपुरा मथानि जेराय बुजाखायबो आं बुरैबा आंनि बुसा बुजाक माने हाय माखो खरकजा BJP नि जेराय बुजाखायबो आव आं बुरै बिले बिनि बुमानि बखायक मा हैनो आंनि बयक नाय आबो जों यक लायनानि दरकार राजनैतिक मैदान थंदि जे बरकनि सामुं काहाम तंमुं काहाम तुजलना गोरों बननो जनगण रोबथारनाय बननो कप्लाय खायनाय फियाबा दा बोलते जों ताखुबाय ताखुब बुखुबाय बुखुब जों बुलायो थैलायो थैजारो उंलाय दंमोन आबो बेलाय खिसाया ओंखाय जों तो पारा कायसान तंना नांनाय बिले पारा कायसाव BJP खायनाय बतंनाय कांग्रेस खायनाय तंनाय CPM खायनाय तंनाय जायति गुस्ति कायसाव से तंगो त्रिपुरा मथा खायनाय बतंनाय फियाबा ओ जे खलायनाय रक ओ जे बुलायनाय रक आबोले बुमानि बुसा न एसे जों बुमा अंगै आबो बेलाय खेनसिनि बखाव दुख नांमानि बागै आं तिनि नरकनि बिसिंतै खलाय न जत्त राजनैतिक बदलनि कार्यकर्ता इंया खायबा वारियर्स रकन इंया खायबा सेंक्राक जे रकन आं अबनो कयनाय प्लीज जों राजनैतिक थंलायदि लेक्सारिलायदि कक सालायदि फियाबा ओ बुलायमा तगलायमानि न नरक बद्द खायजादि अबरक जाया बेलायखाय निनि सामुं काहामखाय निनि ककबिर मानि काहाम खोनाततखाय बुङो मुहित के कक सायमानाय हिंगाय न गोबां रोखथारकुकनाय जे सामुं हामिया तांनाय जे कुबुयो तंनाय जे पयेननि कक सायमिया सामुं काहामखाय तांमाया बिनि लगे बरक तंगला आबो बायतो जों पारा कायसा न कायसा जाति गुस्ति कायसा जों बुलाय तगलाय खायो जों अर थैलाय दङै तो सुगलाया आबोनि बागै जों TWF वान सुगलायखा जों न चिनि बुबाग्रा फोरोंमानि बेलायखे काहाम
Bucini bubagra kuno dino phanau sungno phurungya je hamya tomu. Aboni bagui sini bubagra sungno phurungka sungno dagika norok ese buma ungui norok buma ni kortoibo tongo sung buma ungui sini tirpura hano sini tirpura hawo kami amchai rogo shanti shringkhola khaye sung nirbachon hingga nirbachon chongmari hingga naithotok kai sung chongmari borok khai thang to misil meeting chung bo khai thang nai naithotok kai kebo walai kok salaya bulaiya khaye sung naithotok kai jonogon je borok na hamjaknai bono no bud diwi keplai khainai sarkara asugrinai asukno ang jottono no koinani musungo ang jottono no hambaya pharo ta ani kobok mungya pharo